समाव जुलिनि देंखोआ जेरावबो गोमसारनायखौ नुनो मोनगासिनो। बेबादिनो दिनै बिजनी सबाइजारनि हास्रावबारियाव थानाय श्री श्री गणेश मन्दिराव गिबि खेबनि थाखाय जरासे जुलि खालामना होजेनदों। 1954 मायथाइयाव गायसनजानाय बिजनी सबाइजार हास्रावबारिनि श्री श्री गणेश मन्दिराव दिनै गिबि खेब जुलिखौ होनाय जायो। मख'नो गोनांदि थांनाय 68 बोसोरनि उनाव दिनै गोथार साननि हाबाफारिजों सुबुंनि जरा जुलिखौ होनाय जायो। गणेश मन्दिर कमिटिनि लोगो आफादगिरि सायख्लुम गोजोन ब्रह्मआ फोरमायनाय बादिब्ला दिनै जरा जुलि होनायानो गिबि खेब आरो बे गिबि जरानि जुलियानो जादों लांदांफारा गामिनि अलंबार ब्रह्म आरो बाक्सा सालबारि फाख्रिगुरि गामिनि अनिता ब्रह्मनि गेजेराव। दिनै इंराजि 2022 मायथाइनि 28 नभेम्बरनि समबार बारायखौ गोथार सुबु लानानै जे दाखालि बावैसो मावफुङारि मेलाव जे डिसिसन लानाय लेखायै जों रायजो राजा आरो नुजाफैनाय सोद्रोमाफोरनि मत थांखि बायदियै देग्लाय बोसोरनिफ्राय बे श्री श्री आफा गणेशनि जे थाननि जोहै जोङो जेरैहाय बङाइगाव बागेश्वरी बायदि, जेरैहाय बिजनी लोक्षी मन्दिर बायदि, खामारगुरि आइ लोक्षी गार्जानि बायदि जे समाजारि खान्थि बायदियै जेरै मन्दिराव कर्ट मेरिज बा मेरिज खालामनायनि जे हाबाफारिखौ बिसोरो खालामनानै हरो, थिग बेबायदिनो जोंबो भबिष्यत आरो बे मन्दिरखौ आरो साबसिनबाव हाइलाइट जानायनि थांखि आरो नोजोर बोनानै जोंबो देग्लायनिफ्राय मथामथि दिनैनो गिबि खेब जोङो बे गोथार जुलिनि जे हाबाफारिखौ मावफुंनाय जानाया देग्लाय 2022निफ्रायनो हाबा होनायनि हाबाफारिखौ खालामनोसै होननानै जोंबो डिसिसन लानानै बिथांनि लुबैनाय बायदि जों मावफुंबाय। जे गामिया जाहैबाय निबासी लांदांफारा मुस्रि गादाराम ब्रह्म, बिनि फिसाला दुइसिन अलंबार ब्रह्म आरो बिनि जे खयना बा हिन्जाव गोदाना जाहैबाय बाक्सा जिल्लानि सालबारिनि खाथियाव थानाय फाख्रिगुरि गामिनि अनिता बर', बेजों गोथार जुलि दिनै जानानै थांबाय। जोंबो दिनै जोबोद गोजोननाय मोन्दों जे मन्दिरनि जे जोङो नेमखान्थि बायदियै जे जोंनि थाखानाय मन्दिरनि जे देउरि गाहाय आरो लेङाइ देउरि आरो बिबानगिरि आरो जोंनि देउसे आइजो माहारि आरो माखासे मावसोमग्रा मावफुङारि मेलनि सोद्रोमाफोरा नुजाथिनानै जोंनि बे हाबाफारियाव लैहोर लैहोर फैनानै हेफाजाब होफैदों। आरो दिनै जोङो मिजिं खालामबावो जाहाथे आरो बेबादि हाबा होनायनि जे हाबाफारिया भबिष्यत आरो इयुनाव जोङो सोरबाफोर गुबुन हारिनिफ्राय जुदि खावलायफैयोब्ला जों बेबादि हाबा होनायनि जोङो एक्टिभिटिसखौ जोङो बे मन्दिरनि गेजेरजों आफादनि गेजेरजों खालामलांनाय जासिगोन होननानै आफादनि जानानै फोसावनाय थायो। जोंहा सिगांनि इयारनिफ्रायनो जोंनि बे श्री श्री बाबा गणेशनि जे मन्दिराव रेजिस्ट्रेसन खालामखानाय जोंहा गभर्नमेन्टजों सिनायथि जानाय बे मन्दिर हिसाबै थानायलाय जोङो बेवहाय जेबो माना जानाय नङा होननानै आङो फोरमायनो सानो। आफा गणेश आरो आइ बिमा लोक्षी आरो आइ बिमा सरस्वती आरो आइ बिमा बिश्वहरिनि सिङाव थानाय गामि दरबिनि रायजो राजा जानानै दिनै मन्दिरनि फुजारि आरो फुजारिनिफोर लोगोसे जोंजों लोगोसे समानै मावफानो हानाय अक्ट'सारिफोर दिनैहाय जों बे हलिपारा 1 नं 2 नं हास्रावबारि लांदांफारा श्री श्री आफा गणेशनि मन्दिराव जों दिनैहाय प्रथम माने हाबा होनायनि हाबाफारिखौ लाजेनबाय। जाहाथे जोङो बे हाबाफारियाव जेब्लाबो जों सुखियैनो जाफुंसारलांनो हायो।